खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों मध्य प्रदेशआव बिधानसभा बिसायख'थिनि सिगां PM मदिया सिउनी आरो खन्डवायाव दावबायहैना मानसिनि गेजेराव बिबुंथि होयो। बिबुंथियाव PM मदिया बुङो ट्राइबेलफोरा भारत हादरखौ जौगाहोनायाव गोबां आखाइ दं होनना। संख्या में बैगा, भारिया और सहारिया जनजाति के हमारे भाई बहन रहते। ऐसी पिछड़ी जनजातियों के लिए पहले की सरकारों को कोई परवाह ही नहीं थी, लेकिन ये मोदी है, कहीं पर भी बैठा हो हिंदुस्तान के किसी कोने के दर्द का पता चले ना तो दवाई ढूंढ करके आ जाता है। और भाजपा सरकार ने विशेष मिशन की घोषणा की है। इन जनजातियों के विकास पर 15,000 करोड़ रुपए खर्च किए जाएंगे। आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया प्रेस कन्फारेन्स खालामना आसामनि सुबुंफोरनो रेशन कार्डजों लोगोसे साहा बिलाइखौबो 50% खम दामाव रानना होगोन होनना बिबुंथि होयो। চাহপাত 50% প্ৰাইজত ৰেচন কাৰ্ডৰ জৰিয়তে দিব পাৰোঁ নেকি? চাউলটোতো বিনামূলীয়া পায়, 5 লাখ টকা ৰেচন কাৰ্ডো পালে। এতিয়া বজাৰত চাহপাত 1 কেজি কিনিলে 400 মান, 350, 400, 450 এনেকুৱা। এতিয়া আমি চেষ্টা কৰি আছোঁ যে আমাৰ ফেয়াৰ প্ৰাইচ শ্বপত আমি 100 টকা বা 150 টকা কেজিত আমি 1 কেজি চাহপাত দিব পাৰোঁ। ইয়াৰো এটা ছেকেণ্ড ৰেচন কাৰ্ডসমূহৰ দ্বাৰা যাতে দৰিদ্ৰ মানুহে যাতে উপকৃত হ'ব পাৰে, চাউল পালে, আমাৰ মেডিকেল ইঞ্চুৰেঞ্চ পালে, লাহে লাহে ৰেচন কাৰ্ড থকা পৰিয়ালবিলাকলৈকে আমি অলপ 50% প্ৰাইচত আমি 1 কেজি চাহপাত দিয়াৰো এনেকুৱা অলপ চেষ্টা কৰি আছোঁ। এই বছৰ নহ'ব, অহা বছৰলৈকে আমি তাৰ অসমৰ টি কোম্পানীসমূহক মাতি আনি আমি আলোচনা কৰিছোঁ যে তেওঁলোকে আমাক দিব পাৰিব নেকি। তেওঁলোকৰ প্ৰত্যুত্তৰ পালে এই ক্ষেত্ৰত আমি ব্যৱস্থা ল'ব পাৰিম। फैगौ जानुवारियाव 6.5 लाख जोननो हानि पाट्टा होगोन होनना गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया संबाद मेलाव फोरमायो। नेपालनि गिख्रंथाव बांग्रिआव दासिम 157 जननि जिउ खहा जाबाय होनना सुलुं मोननाय जादों। भारत हादरनि सान्थ्रि आरो गुबुन हादरनि सान्थ्रिजों लगाय गथाय दावहा सोलोंथाया मैया शिलंनि अमराय केन्टआव जोबना थाङो। गुबुन हादरनि सान्थ्रिया मालयेशियानि 120 जना बाहागो लादोंमोन। पाकिस्तान सान्थ्रिनि उरां गाथोनाव उदखारिफोरा गाग्लोबनायाव पाकिस्ताननि गंथाम दावहा उरांखौ गाज्रि खालामो आरो पाकिस्ताननि सान्थ्रिया 9 उदखारिफोरखौ गावथारनो गोनां जायो होनना सुलुं मोननाय जायो। गाजायाव इजराइलनि सान्थ्रिया एम्बुलेन्सनि सायाव बमा गावनायनि जाहोनाव 15 जननि जिउ खहा जायो। बेखौ लाना मुलुगनाङैनो इजराइलखौ नारसिनदों। आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया छत्तीसगढ़आव बिसायख'थिनि दावबायहैनानै बुङोदि कंग्रेसखौ सालायनाय रिमट कन्ट्रला गुबुन हादोरावसो दं होनना। भुटान हादोरनि पानभाङाव धोरोमनि गोदोर फालिथाया गाजा गोमजायै थांबाय। बे फालिथाया 1 नबेम्बरनिफ्राय जागायजेन्दोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.